खुलुमबाय आंनि बड' जिटि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। जम्मु काश्मीरनि पुन्छ जिल्लायाव साबा भारतनि आर्मिफोरनि जिउ खहा। बेनिनो सासेया आर्मिनि JCOमोन। बिसोरनि मुंफोरा फारियै शरद सिंह UP, बैसाख S केराला, जबिंदर सिंह पान्जाब, मनदीप सिंह पान्जाब, गज्जन सिंह पान्जाब। बे जाथाया जम्मु काश्मीरनि पुन्छ जिल्लायाव पाकिस्ताननिफ्राय साथाम उदखारिफोरा हाबनायनि खबर दंमोन। बै खबरखौ लानानै आर्मिनि जुनियर हानजाया अपारेशन खालामलांबाय थानाय समाव उदखारि आफादा हाग्रा ओनसोलाव हाखुमाना थानानै गावगासिनो गावहरो आरो बे समावनो बै ओनसोलाव गावलायलायनाय जाथाया जायो आरो साबा आर्मिनि जिउ खहा जायो। बे जाथायखौ काश्मीरनि 370खौ BJPआ बोखारना होनायनिफ्रायनो जादों होनना गोबाङा बुंदों। जम्मु काश्मीराव बे उदखारि खामानिखौ लश्कर-इ-तायबानि आखाइ दं होनना सुलुङाव मिथिनाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गार'भाषा हाइ स्कुलखौ गार'भाषा हायार सेकेन्डारि स्कुलाव फोजौखांनाय जाबाय। बे फरायसालिखौ 1978 इं मायथाइयाव गायसनग्रोनाय जादोंमोन। बे फरायसालियाव बर' आरो असमिया मोननै रावजों फरायसुला आरो फरायसुलिफोरा सोलोंथाइ लानो हायो। बे हाइ स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि स्कुलसिम फोजौखांहोनायनि थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेखेवना होयो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खनेन्द्र बसुमतारि, MLA जयन्त बसुमतारि, MCLA अमल बसुमतारि, MCLA माधव बसुमतारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। गाहाय मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों, आं गाहाय मन्थ्रि जाना थानायहालागै नोंथांमोना जायखिजाया अफिसारफोरनो 1 रांबो रावनोबो होनो नाङा। आं नोंथांमोनखौ खावलायदों आरो जुदि सोरबाफोर रां लानो नागिरदों बिनि बाथ्राखौ पुलिसनियाव एजाहार होनो थाखाय खावलायहरदों। थार बाथ्रायावसो सरकारा मदद खालामगोन, नाथाय नंखायावब्ला सरकारा मदद खालामनाय नङा। जायनि जाउनाव नोंथाङाबो मदद खालामनो नाङा आरो आंबो मदद खालामनो हानाय नङा। जाख्ल'नाय सुख्ल'नायफोरखौ उदां खालामनो थाखाय बे बाथ्राखौ गाहाय मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। राजस्थाननि प्रतापगढ़आव सासे हाबा जाखानाय सिख्लाखौ पुलिसआ एदावना राइजोफोरजों सेन्देलजों बुजायो आरो साख्रिनिफ्राय बोख्लायजायो। बिनि मुङा रामराज गुलजार आरो कनस्टेबलआव दंमोन। इटालीनि र'मआव भेक्सिननि ग्रीन कार्डखौ साख्रिफोराव सरकारा लाफानांगौ खालामनायनि थाखाय रायजो राजाफोरा खुद्रिखांदों आरो दावराव खालामदों। स्पेननि ला पल्मा आइलेन्डआव मोनसे अरगेंनिफ्राय लाभा गुनानै 1000निबो बांसिन न'फोरा खहा जाबाय। आंनि रादाबा बेसेनो। गोजोन्थों।